बेयाव आं जिरायदोंमोन लोगो आंना गारिखौ सालायदोंमोन हेन्डेलाथ' माबायदिथाय हेन्डेला गैला एकदमबारे Bisa damai mau fungbai damai mau tolong salai damai dan sana बेरेफुंजानि जोङो गुवाहाटी फारसे थांदोंमोन पुरा नैबे जननिफ्रायनो गारि एक्सिडेन्ट जाबाय गथ'निफ्राय थैगौ गौदों नामा दा गवासै दहायसो गदोंमोन आखायाव दोलाबायसै थैनांबाय थादोंसो गवाखै एकदम नायदो जेला जोब्बाय इयो बे नङा नैबेनिफ्राय एसे सिगांनिफ्राय नैबेनिफ्राय औ गारिया थुख्रा जाबाय दंफाङा गुबाय बायजोब्बाय गारिनि लाइट गासिबो आंनि गारिया एक्सिडेन्ट जानानै सेस आरो मानसियाबो नायदो माबायदि इसोरनि अननायाव आं जेने थेने बासिबाय आरो आंनि लोगोआ दैथुना सालायदोंमोन बेबो जेने थेने इसोरनि अननायाव बासिबाय मालायनि एक्सिडेन्टखौ नुबाय थायोमोन नाथाय गावसो फार्स्ट दिनै एक्सिडेन्ट जाहैबाय आरोना पुरा गारिनि हालोदा नायदो गारिया नायदो माबायदि सेस बायजोब्बाय ओरैबो सेस गैला सेस बुजोब्बाय नै बेथ' दरजा सरजाग्रा गैला ओमफ्राय बिथिंना उननिया एसे मोजाङैनो दङ गारिया ओरैबायदि उल्टां फाल्टां बेरदों 10 बार 20 बारसो बेरथेदोंखादों आरो माने एकदमबारे पुरा बेयाव आं जिरायदोंमोन लोगो आंना गारिखौ सालायदोंमन हेन्डेलाथ' माबायदिथाय हेन्डेला गैला एकदमबारे लाइन बाय ऐसे ना क्लास हो रही है एयर ब्रेक होता है उसी साबी देखिए ऐसे ना गाड़ी लगी गाड़ी साबी तू ना गाड़ी साबी
मा खालामथ'सै बन्द' खालामथ'सै ना र' फिनिश खालामथ'आ देखेबाव दा गारिनि लेखाखौ लाबाय बोरैबा मोदोमफ्रा आलौ गलाजोब्बाय खर'आ एसे सानाय मोनगासिनो बेखौ फुल बडि चेकआप खालामनांगोन मा जादों मा जायाखै एकदमबारे मानसियाथ' दा जेबो बे आखाइ बे दोलानाय मानाय बिदिल' बेखौ नुदों खिन्थु खर'आव एसे मा नांदों बोरै नांदों बेखौ आं मोननो हायाखै बेखौ फुल बडि चेकआप खालामबासो हमनो हागोन आरो नालाय लाइफआव फार्स्ट टाइम बेबायदि जाथाय जाबाय आरोना उनाव आपडेटखौ होबाय थागोन आङो थेंक इउ